गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बर' हरनाय थाबाय लोगोफोर। बे मोनसे आंनि गिबि खेब मोनसे भिडिअ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायना होबानो जाबाय लोगोफोर। लोगोसे कमेन्ट खालामना होबानो, लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकबो खालाया, कमेन्ट खालाया, आरो माने नायनाल' थाङो आरोना लोगोफोर ससे ससे। नोंथांमोना दिनै आं बिराद मोनसे गिदिर आपडेट लाना फैदों। नोंथांमोना फेसबुकनि थ्रुयै बा एबा माने इउटुबनि थ्रुयै नोंथांमोना एक्जेक्टलि नुखाबाय जानो हागौ। जोंहा थांनाय समाव जोंहा एक्स एनडिएफबि जा रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय सोद्रोमाफोरखौ बा रन्जन दैमारिखौ बे माने बिटिसि सरकार हाग्रामा सार थानाय समावनो माने गावनो माने गावनि खुगाजों रोखायै माने दिहुनगोन एबा थांनाय समनि जेनेबा बारग' प्रमद बर' सारा माने 82% माने मावलांखानाय आद्रा दफा थालांनाय 18थासो थारमाने 18थासो माने दफा थालांनायखौ माने मावफुंनानै लोगोसेयै बियो जोंहा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'नो एबा उदां खालामनो थाखाय गावनि खुगानि थ्रुयै बुंनो हानाय जादों। लोगोसेयै रन्जन दैमारिजों साबोसे जेलाव दंमोन, गासै एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ गासैखौबो माने जेलनिफ्राय उदाङै खालामगोन होननानै जोंहा मानगोनां हाग्रामा सारा बुंलांदों। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन। थथ' भिडिअ, ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना नायलांग्रोदो। ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन, बिटिआर माने बे पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर, बियो 82%आनो जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा, जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82%बाथ' 18%ल'सै आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो, जेखिजायानो जाया, जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ, जिखिनि बाखि दं, बेखौ आङो सरखारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो, सोरबा इउपिपिएलनिबो, सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों। बेसेबां नंगौ नङा, खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों। दा 18% दंबावो, बेखौ नायनोसै आङो। सार, बारग' एनडिएफबिनि सायाव मा बुंगोन सार? बेखौनोथ' होनदां, बारग' एनडिएफबि माने एनडिएफबिफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय बख'नांगौ, बेनि सायाव जोङो जिहेथु सरखार बानायदों, सरखारा दायथ' दं। जों सेस्था खालामगोन, जों रायज्लायगोन। सिगनेटरिफोर सोरबा आं लादों सिगनेटरिनिफ्राय? दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना एमपि इउजि गोरा बिथाङा दंफैयो, इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो, लरेन्स इस्लारि दंफैयो, रोनगोरा बिथां एमपियाबो दंफैयो। आरोबाव थ' नुजोबाखै आं, फैगोन खोमा, सम दं दाबो बे।